दिनाव जे जों मोनसे प्रग्राम लादों बे प्रग्रामा निसय बयबो बे प्रग्रामखौ नुगोन दा बेनो गिबियावनो जोंनाव दा अलरेडि जोंहा सेभ दा नेचार कम्पानिजों जों मोनसे 200 मेट्रिक टन आरो हालदै आरो 200 मेट्रिक टन हाइजेंनि मोनसे कनसाइनमेन्ट जादों दा बे कनसाइनमेन्टनि गेजेरजों जों दिनै जोंनि फार्मार्सफोरनिफ्राय जेसेबांनाखि हालदै हाइजें प्रडाक्ट मोनदों बे प्रडाक्टखौ बिथांमोननो हरनो थाखाय जों रेडि आरो दिनै लटबो जागासिनो दं बेयो जाहैबाय 3 नम्बर लट बे 3 नम्बर लटआव जोंना गासै 70 थांबाय हाइजें 70 हालदै 70 दा अलरेडि जोंना गाबोनबो जाबावगोन कन्टिनिउ जागोन आरो बे 200 मेट्रिक टना जोबजासिमाव दा बेबायदिनो जों निसय कमप्लिटलि कनसाइनमेन्टखौ कमप्लिट खालामनो हागोन होनना आसा खालामदों ओमफ्राय दा बेजों लोगोसे जों मोनसे खोथाखौ जों जेब्लायबो मानिनांगौ खारन खोथाया जाहैबाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्ट आनिफ्राय स्टेट हर्टिकालचार डिपार्टमेन्टनिसिम अरायबो जोंनिफ्राय थेंक्स होनाय जायो बिथांमोनखौ बाख्नायनाय जायो खारन बिथांमोननि असिलायैनो जों बेखिनि खामानिखौ मावनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि 1000 फार्मासि दङ बे फार्मार्सफोरनिफ्राय जों बेखिनि बिथांमोननि मावनायखौ जे जों मोनसे मार्केट लेभेलाव लाबोनो हादों आरो बेखौ जोङो मार्केटिंखौ जों दिहुननानै बिथांमोननि प्रडाक्टखौ जों फाननो हादों बे जाबाय जोंनि फार्मार्सफोरनि मोनसे गौरब आरो जोंबो बेखौनो बुंनांगोन जे जों बिथांमोननो जे मार्केटखौ होनो हादों जोंनि थ्रुयै आरो बे सारमोननि थ्रुयै दा बेनि थाखाय अरायबो गोजोननाय थायो आरो निसय फार्मार्सफ्रा जोंनो आरो अननाय होबावगोन आरो डिपार्टमेन्टआबो जोंखौ निसय अननाय होगोन बेखिनि जोंना 2017निफ्राय स्टार्ट जादों 2017निफ्राय जों स्टार्ट जानानै दिनैसिमाव 8 बोसोर जाबाय 8 बोसोराव जोङो बहुद खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों फार्मार्सखौ बे लेभेलसिम लाबोनो हाबाय जों प्रडाक्शनखौबो बारायनो हाबाय आरो निसय एबार आरो नेक्स्टआव बारा जाबावगोन होननानै आसा खालामदों आरो जों बेबायदि मार्केटखौ होबाय थानो हायोबा निसय आरो मोनसे खोथाखौ गोबां फार्मार्सआ बुङो जोंनाव बाजार गैया खिन्थु प्रडाक्शन जायोबासो बाजारा फैयो दा प्रडाक्शन नुदों जोंनाव मार्केटआ फैदों बिथांमोना जोंनि खाथियाव फैदों एभेलेबल प्रडाक्शन नुनानै दा नेक्स्ट इयाराव जुदि बिनि बांसिन खालामोबा जों कनसाइनमेन्टखौ आरो बिनिफ्राय बांसिन बानायनो हाबावगोन आरो बिथांमोनल' नङा गुबुन बायाराबो जोंनि खाथियाव फैगोन दा जोंनियाव ओरैबायदि जायो जोंनि मेन क्रप्सआ जाहैबाय हालदै आरो हाइजेंमोन ओमफ्राय जों बेजों लोगोसे जों दा जोसा माइखौबो लाफानाय जायो ओमफ्राय माइ गोसोम ओमफ्राय बिदिनो नेचारेल माखासे फ्रुइट्सफोर बिदिनो प्रसेसिं खालामनानै पेकेजिं ब्रेन्डिं बिदि खालामनानै जों बेखौबो लासै लासै मार्केटाव होनो बहुद सेस्था खालामदों बे प्रडाक्टआथ' जोंना दा जे एक्सपर्टनि जे थाखाय हरदों बिथांमोनहा बुंदों माने USA जार्मानि जापान चाइना बेफोराव बिथांमोनहा हरनो रेडि जादों दा बेखौ आसा खालामदों जोंबो ओमफ्राय जोंबो सार्टिफिकेसननि थाखाय प्रत्येक बोसोराव खरसा खालामनानै आपडेट खालामबाय थानाय जायो जोंनाव दा सार्टिफिकेटआ NPOP NOP पेयार फर लाइफ सार्टिफिकेट बिसोर दंजोबो ISC बिसोर दंजोबो दा बे हिसाबै बिथांमोना जोंखौ बे सार्टिफिकेटखौ नुहुरनानै बिथांमोना जोंजों फैनाय जायो दा आसा खालामदों जोंखौ निसय जोंनि BTC गभर्नमेन्टआबो माब्लाबा जोंनो बेखिनि साबसिन मावनो थाखाय एसे अपरचुनिटि होगोन होननानै आसा खालामदों BTC गभर्नमेन्टनिसिमबो खावलायनाय थादों दा जुदि बेसेबां खामानि मावनो हादोंबा बिथांमोना जोंखौ साबसिन जुदि अपरचुनिटि होनो हायोब्ला जों बेनिफ्राय साबसिन जों जिखिनि दिनैनि दिनाव मावदों बेनिफ्राय साबसिन खामानि मावनो हागोन होनना आसा खालामदों दा जोंनि गोदान गभर्नमेन्टआ जुदि जोंखौ एसे खालामोबा अपरचुनिटिखौ होनो हायोब्ला बेखिनि ओनसोलाव गोबां फार्मारफोर दङ बिथांमोना नोंथांमोननि बे नैबेयाव गावसिनि आबादखौ होफैयो बुथुमना लाखिनो एक्सुवेलि बाहाय ओरैबायदि जायो ओनसोलनि फार्मार्सआ टटेलि फार्मार्स होननानै जों बुङोब्लाबो बाहाय फार्मार्सनि माखासे कुवालिटि थायो खारन जाय फार्मार्सआ जोंजों ICS मेनटेन खालामो जायहा जोंजों रेजिस्ट्रेसन खालामो दा बिथांमोननि प्रडाक्टआ 100% अर्गेनिक नंगौना नङा जों बिथांमोननिफ्राय टेस्ट खालामग्रोनाय जायो आरो बिथांमोनहा एरियाखौ माबायदि मेनटेन खालामदों बा पार्सन इउज खालामदों ना खालामाखै बेफोरखौ जोङो आवगाय जों चेक खालामनानै नायग्रोनाय जायो बेनिफ्राय जुदि अलरेडि बेयो जुदि एलिजिबोलबा बेयो जुदि जाथावना अर्गेनिक थारब्ला जों बिथांमोननिफ्राय मालखौ टेस्ट खालामनायनि असिलायै जों लाग्रोनाय जायो ओमफ्राय लाबाय टेस्ट खालामखांनायनि उनाव
1 देर माससो टेस्टआव समय नांगौ दा बे टेस्ट रिपर्ट फैयागौ माने जों बिथांमोननिफ्राय मालखौ लाया आरोखि बिथांमोनखौ जों होफैनोबो होआ जोंनिसिम जोंहानो भेहिकेल टेहिकेल दंखायो नालाय जों बिथांमोनहा जावनानै गावनि फिल्डआव दोनबानो जायो बेनिफ्राय जोंखौ खबर होबा जों बावनिफ्राय कालेक्ट खालामनाय जायो आरोखि खालि अर्गेनिक जानांगौ आरोखि बाय दा ओंखायनो आं मोजां मोनो आरोखि दा अर्गेनिकआव खामानि मावनो थाखाय मोजां खिन्थु गोब्राब खामानि आरोखि अब्लाबो आरोखि नोंथांनि मुङा मा आंना आतिश बसुमतारी होनो आरोखि आं बाहाय 8 बोसोर जाबाय दा आं बाहाय बे एफपिसिनिनो सासे डाइरेक्टर हिसाबै हेड हिसाबै मावो जा बिथां सुनिल मोसाहारि बिथाङाबो एकाउन्टेन्ट हिसाबै खामानि मावो आरोखि ओमफ्राय जों बाहाय जोंनाव दं प्रसेसिं इउनिट बाहाय जों प्रसेस खालामनाय जायो आरोखि ओमफ्राय बुहुत फिसा फिसा प्रडाक्ट खालामनाय जों 30थानिफ्राय 35थासो प्रडाक्टखौ भेलिडेट खालामनानै दा लासै मार्केटाव थांनो हमबाय ओमफ्राय दा जोङो ONGC ओमफ्राय ONDC ओमफ्राय मोनसे जाहैबाय Amazon बाहायबो रेजिस्ट्रेसन खालामबाय लासैनो जों बेहाय एभेलेबेल खालामनो थाखाय सेस्था खालामगोन आरोखि दा बेनो मोनसे खोथाया दा जों एफपिसिखौ खालामोब्ला डाइरेक्टरफोरखौ धोनि थाखोनिफ्राय खालामनाय जाया आरोखि बेखौ गोरिब एकदम फार्मार्स लेभेलनिफ्रायसो बोखांनाय लाबोनो जायो नालाय दा जोंहा बिदि थाखा फैसा गैया जों माने कम्पानिखौ थाबैनो जौगाहोनो हागोन जों बेखौबो साननानै लाया आरोखि दा जों मोनसेल' जोंखौ जाहाथे फार्मार्सफ्रा नुथों आरो जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैनि सुबुंफ्रा जोंखौ लानानै एसे मटिभेट जाथों बेखौ अरायबो लुबैयो आरोखि जों माने जाहाथे जों कम्पानिखौ खालामनो हायो ना हाया हाथावना ना हाथावना नङा बे खोथाखौ जोंखौ फल' खालामनानै एसे माबाजों आरोखि नोजोर बोनानै खामानि मावनो हायोबा मोजां आरो बेजों लोगोसे बेखौबो होनदों सोरबा जुदि गोसो गोनां मोजां फार्मार्स थायोबा बिथांमोना जोंजों रायज्लायनो हायो बिथांमोननि फिल्डखौबो जों प्रम'सन खालामनानै लानो हागोन आरो बिथाङा जुदि अर्गेनिक मोजां मोनोब्ला बिथाङाबो जोंजों फैनानै खामानिखौ मावनो हागोन आरो रायज्लायनोबो हागोन आरोखि जों बिनि फिल्डखौ नायगोन आरो बिथांखौ जों हागौमानि जोङो अर्गेनिकखौ बोरै खालामनाय जायो बे अर्गेनिक फिल्डखौ बोरै मेनटेन खालामनाय जायो बिनि ट्रेनिंफोरखौ जों होफानो थाखाय सेस्था खालामगोन आरोखि दा बे